लोगोफोर दा आं गंसे चेप्टाराव दंफैयो पार्सनेल बिजाब दिहुननो थाखाय सेटिंआ जाखाजोब्बाय दा जास्ट चेक खालामनांगौ अफार फाइल बेबो जाखाबाय डिटिपि सेटिं बेफोरबो जाखाजोब्बाय दा जास्ट चेक खालामनानै फिटिं खालामबानो जासिगोन 3 घन्टा 4 घन्टासो लागोन खामानिया बेनि उनाव आं मोनसे खामानियाव थांगोन जोंनि बेवहाय शर्ट मुभि शुटिं सोलिगासिनो दं बेयाव आंनि लिरनाय स्क्रिप्टखौनो लांदों दा बेयाव आं दसे थांनांगोन नोंथांमोना नुगोन साननैसोनि उनावनो लोगोफोर आं दा फ्रेसआव दंफैयो खामानिखौ मावनो जागायहांदों 3-4 घन्टाबानो जोबगोन नंदों आं बांद्राय चेक खालामनो गैया दिनै सानसेयाव जायोब्ला जोबोर मोजां बेफोरबायदि खामानिया गोबां टाइम लाखायो नै आं खामानिया जोबथ'बाय दा शुट खालामनायाव थांनो ओंखारदों बे शर्ट मुभिनि मुङानो जाबाय गांसे आर'नाइ जोबोर ओंखाम फैबाय दा जोङो थांनोसै साननैसोनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन आसा खालामो बयबो अनसायगोन बे गांसे आर'नाइ शर्ट मुभिखौ